जों प्लेसखौ बुंनो सिनिसि जोंहाय उपजाति हबो इसेहाय आरे अमत उपजाति ही कैसा कोना बेराम दे तंबा हायब्ले जों सरकार फैमानि परे काकेने जत दफानि बरन रिला जत अकरने रि दै फैनाय भगत सिंह इउथ हस्टेल थां आसलना मुख्यमंत्री सहके खलायना तमाय लाइसेंस हाय ता बहाय हाय ट्राइबल होइना आरे ओ ट्राइबल ने ताबा आयां पश्चिमनि दुनियाव जदि नों नगबाराफोर नायका ट्राइबल हकाके ट्राइबल माने कि बरके खि हुगनाय मुसु बुकुराव उनानातिया पसुनि बुकुराव ओ खलायनि जुता सनानाय हाय हजागैनाय नगबारासा मायांनाय जों बनो ओ बनो बुसियाना हानि और इतिहास सब पॉइंट और तंगनि नांनाय बनो तमानि जों ट्राइबल हजाखा संविधान तानि ओ विषय ना रजाखा कयेकटा विषय दङ बाक्सा हाके तांगमानि सामानि तंगमानि बनि साया बुनि उकलाव ओ सिबुग रक सिजो रक नानाता साहाय तांग बने बर उन तो फाया कोनैनाय बनि माने ताल सगिया ता हायसिया देबा ताल सगिया जाति इनके सक जा उपजाति के ताल सगिया ऐसे देबा रेसना ताल सगिया फिर लागे बनो तो कहा एकटा बासा र नांगो हायि जों पिलास कां अरनिया वासक लायखा बन हाया जनजाति हिसि मासिनाय हनैना बरक दफा हाय मा होना हनैना हायके नितलां थाला के इंडिया गवर्नमेंट तरफ থেকে बहायनो मोदी तरफ থেকে सायरदल हा ठीक আছে बनाने राष्ट्रनि खाइसि नगला ताबो हायनि जनजाति कल्याण दफ्तर ना आगे के ट्राइबल वेलफेयर ताकसे ट्राइबल को ओ बायता उंगि तंगुइ ख हायफाना सिनि ता को माजि बेगा के ब ट्राइबल फ्रेंडली ताबो जनजाति उपजाति हिंगलिया जनजाति कल्याण दफ्तर